खुलुमबाय एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं देबिका बड'आ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय महरिपारा टेङाजारि गामि आफादा गामिनि फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों गोलोम बोथोरनि बन्द'आव बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखेवदों। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि हांगामा नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। माननि आलासि महरै बाहागो लायो महरिपारा दखरा एबसुनि बारग' बोसोनगिरि फुकन नार्जारि, गाहाय नेहाथारि बापुराम दैमारि आरो गामि सामलाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनाबो बे फोरोंथाइ बादायाव 2 नं धनपारानि फरायसाफोरा बाहागो लादों। जों महरिपारा आनसलिकनि सिङाव थानाय टेङाजारि सुपा आरो धनपार सुपा बे मोननै सुपाजों लोगो नांनानै जोङो उन्दै गथ'फोरखौ लानानै जोंनि जाहाथे उन्दै गथ'फ्रा गरम बन्दनि जिथु बन्द बे बन्दआव ओरैनो गेलेना थानायखौ दोनथ'नो थाखाय बा ओरैनो गेलेनो थायाबासिनो जाहाथे बिसोरनि फरायनाय हिरिनाय हुदाफोरा मोजाङै सोलिलांबाय थायो बेखिनिखौ लाखिनो थाखाय जोङो गरम बन्दनि मोनसे बादा हिसाबै कचिं क्लास खालामनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बे लाहार फाहार खालामनायनिनो दिनैनिफ्राय जोङो जागायजेनदों आरो बे जागायजेननायखौ जोंनि टेङाजारि जिथु थानसालि बे थानसालियाव जोङो 1 थाखोनिफ्राय 5 थाखोसिम गासै मोननै सुपानि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां हांगामा नार्जारिखौ लानानै जों दिनैनि जिथु गरम बन्दनि बादा खुलिनाय फरायसाफोरखौ बे बादा खुलिनायखौ जोङो दिनै खुलिजेननो आसा खालामो। जोंनि गासैबो गामि मोननैनि फरायसा फरायसुलिफोरा जोंनि जा बे बादायाव गासैबो हेफाजाब होगोन आरो गारजेनफ्राबो गासैबो हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। दिनैनि 8 अक्ट'निफ्राय जागायनानै 20 सानसिम बे कचिं क्लासखौ मावफुंनो आखायाव लादों आरो बे कचिं क्लासनि थाखो 1निफ्राय 5 सिम फरायसाफोरखौ फोरोंनायनि जि फोरोंगिरि बे फोरोंगिरिफोरखौ जोङो जायगानिनो खाथि खालानि फोरोंगिरि बेवहाय जोङो हांख्रायनानै लानानै फैनाय जादों आरो गाबोननिफ्राय जोङो बे कचिं क्लासनि फोरोंनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ 20 सानसिम जोङो सानफ्रोमबो बे खामानिखौ मावफुंगोन आरो बेनि अनगायैबो उननि बोसोरफ्रोमावबो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लादों। देग्लाय बोसोराव जोङो सुपा हिसाबै टेङाजारि आरो धनपार बे मोननै गामिया ज' जानानै बे कचिं क्लासनि जि हाबाफारि बेखौ मावफुंनो आखायाव लादों। बेनि अनगायैबो उननि बोसोरफोराव जोङो खाथि खालानि जिखिनि सुबा बे सुबाफोरखौ जोङो लाफानानै हयथ' उन समफोराव गिदिरै बे रखम खालामनो हायो नामा बेखौ जोङो सिन्था सरसा खालामदों। दा बेखिनियानो बेनि थाखाय जि फोरोंगिरि हांख्रायनानै लाना फैदों बिथाङा दिनै जोंनि नैबे कचिं क्लासनि बेखेवनाय बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों। बिथाङा जाहैबाय रन्जन दैमारि, क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बिथाङा इंलिसाव मेजर लानानै गोदानै बिथाङा MA बेखौ डिग्रिखौ लानानै बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों। दा बेयो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव। गाबोननिफ्राय बिथाङा गोख्रोङै बे सोलोंसालिनि बादायाव बिथाङा फोरोंगिरि महरै फोरोंफैगोन।